आंनि अनजाथाव नोगोरारिफोर, सरासनस्रायै मन की बातआव बबेबा गोदान आयदाखौ लानानै फैनाय जायो। नाथाय दिनै हादोर आरो मुलुगनि गोसोआवनो मोनसेल' बाथ्रा कर'ना मुलुग साग्लोबसार बेरामजों फैनाय गोब्राब अलखद। बेबादियाव आंहा गुबुन बाथ्रा रायज्लायोब्ला मोजां जानाय नङा। गोबां गोनांथार बाथ्रा रायज्लायनांगौ, नाथाय दिनै आंनि गोसोआ बुंदोंदि बे बेरामनि सोमोन्दैनो बाथ्रा बुंनो। नाथाय बयनिख्रुइबो सिगाङाव आं गासै नोगोरारिफोरनि सेराव निमाहा बियो आरो आंनि गोसोआ बुङोदि नोंथांमोनहा आंखौ निमाहा होगोन, मानोना माखासे गोब्राब थांखि लानांगौ जादों, जायनि थाखाय नोंथांमोनहा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। जर'खायै आंनि गोरिब फंबाय बिनानावमोनखौ नुयोब्ला ओरैबायदि मोनोदि जानांगौ बिथांमोनहा सानो बियो माबायदि गाहाय मन्थ्रि, जाय जोंखौ खैफोदाव खोख्लैबाय। बिथांमोननावबो आं जर'खायै निमाहा बिबाय। जानो हागौ गोबाङानो आंनि फारसे गाज्रि मोननाय फैबायदि आं बयखौबो न'आवनो जोबथेनानै दोनबाय। आं नोंथांमोननि जेंनाखौ बुजिदों, नोंथांमोननि अलखदखौ सानखांनो हादों, नाथाय भारत बायदि 130 कौटि सुबुं सानखो गोनां हादोरखौ कर'नानि बेरेखायै दावहा नांनायाव बेबादि थांखि नाजावाब्लानो जेबो राहा गैया। कर'नानि बेरेखायै दावहा, जिउ आरो थैनायनि गेजेराव दावहा, आरो बे दावहायाव जोंहा देरहाथारनांगौ आरो बेनि थाखाय बेबायदि गोब्राब थांखि लानांगौनि गोनांथार जानानै फैदों। रावहाबो गोसो जाया बेबायदि थांखि लानो, नाथाय मुलुगनि थासारिखौ नुनायनि उनाव सानखांना मोनबायदि बेनो मोनसेल' लामा। नोंथांखौ, नोंथांनि न'खरखौ रैखाथि होनांगौ। आं खेबसेबाव नोंथांमोनहा जेरैबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दं, गोब्राब सैनांगासिनो दं, बेनि थाखाय निमाहा बिबावबाय। लोगोफोर, जोंनि बेवहाय बुंनाय जादों एबं बिकार अपि तरुणहा साध्यते सुखं। थामहिनबा बेरामखौ जाहांनायावनो फाहामखानांगौ, उनाव बेरामा गोब्राब जाब्ला बेखौ फाहामनांगौआबो गोब्राब जायो। दिनै गासै हिन्दुस्तान, साफ्रोम हिन्दुस्तानियानो बेखौ मावगासिनो दं। फंबाय, बिनानाव, बिमा, बोराय-बुरैफोरखौ कर'ना भाइरासआनो जोबथेनानै दोनदों। बियो गियान बिगियान, गोरिब-धोनि, लोरबां-गोहोगोरा साफ्रोमजोंबो फेर फाथिदों। बियो ना हादोरनि सिमनायावनो थाबथादों, ना बबेबा हालामखौनो नागारदों, ना बबेबा बोथोरखौनो नायदों। बे भाइरासआ सुबुंखौ बुथारनो, सुबुं माहारिखौ फोजोबस्रांनो खिथेर लानानै फैदों आरो बेनिखायनो बयबो, गासै सुबुं माहारियानो बे भाइरासखौ फोजोबस्रांनो खौसेयै थांखि लाथारनांगोन। माखासे सुबुङा सानदोंदि बिथांमोनहा लकडाउनखौ फालिनानै गुबुनखौ मदद खालामगासिनो दं। नाथाय नङा, बेबायदि साननाया थार नङा। बे लकडाउना नोंथांखौ रैखा खालामनो थाखायसो। नोंथाङा गावखौनो रैखा खालामनांगोन, गावनि न'खरखौ रैखा खालामनांगोन। दा फैगौ समफोरावबो नोंथाङा बेबायदिनो गोसो हमथानांगोन, लक्ष्मण रेखाखौ फालिथारनांगोन। लोगोफोर, आं बेखौ मिथिगौदि रावबो आयेनखौ सिफायनो लुबैया, खान्थिखौ सिफायनो लुबैया, नाथाय माखासे सुबुङा बेबायदिनो खालामगासिनो दं मानोना बिथांमोना थासारिनि गोमजोरथिखौ बुजिस'नो हायाखै। बेबायदि सुबुंखौ बेखौनो बुंनांगोनदि लकडाउननि नियमखौ सिफायोब्ला कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननांगौआ जोबोद गोब्राब जागोन। मुलुगनि गोबां सुबुङानो बे गोरोन्थिखौ मावदोंमोन आरो बेनिखायनो उनदाहा खालामनांगासिनो दं। लोगोफोर, जोंनि बेवहाय बुंनाय जायो आर'ग्यम परं भाग्यम स्वास्थ्य सार्थ साधनं। थामहिनबा हामफिननायानो बयनिख्रुइ देरसिन बराद। मुलुगनि बयनिख्रुइ खुसिसिन मोननायानो जाबाय देहा। बेबादियाव नियम सिफायग्राफोरा गावनि जिउखौ लानानै गेलेगासिनो दं। लोगोफोर, बे दावहायाव गोबां दावहारुफोरा न'आव नङा, नाथाय न'नि बायह्रायाव थांनानै कर'ना भाइरासजों जुजिगासिनो दं। जाय जोंनि सिगां सारिनि फाइखिफोर, जर'खायै नार्स बिनानावफोर, नार्सनि खामानि मावबाय थानाय फंबायफोर, डाक्टार, पेरामेडिकेल स्टाफ बायदि बायदि। बेबायदि लोगो, जायफोरा कर'नाखौ फेजेननो हाबाय, दिनै जों बिथांमोननिफ्राय थुलुंगा लागोन। थांनाय समफोराव आं बेबायदि गोबांजों फनाव रायज्लायबाय, बिथांमोननो गोसो थुलुंगा होबाय आरो
बिथांमोनजों रायज्लायनानै आंहाबो थुलुंगा मोनबाय। आं बिथांमोननिफ्राय गोबां सोलोंबाय। आंहा जोबोद गोसो जादोंमोन बे खेबनि मन की बातआव बेबादि लोगोफोरनि मोन्दांथि, बिथांमोनजों रायज्लायनाय, बिथांमोननि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननोबो फोरमायनो। बयनिख्रुइ सिगाङाव जोंनि लोगो श्री रामगप्पा तेजा। बिथाङा ओरैनोथ' IT प्रफेसनेल। फैदो बिथांनिफ्राय माखासे मोन्दांथिखौ खोनासंनि। येस राम। खुलुमबाय सार। सोर? राम बुंदों ना? औ, आं रामानो बुंदों। औ राम, खुलुमबाय। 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 आं खोनादोंदि नोंथाङा कर'ना भाइरासजों गाग्लोबजानायनिफ्राय रैखा मोनफिनबाय। औ, थारैनो। थारैनो आं नोंथांजों माखासे बाथ्रा रायज्लायनो सानदोंमोन। फोरमायदो नोंथाङा बे अलखदनिफ्राय बारग'नानै नोंथांनि मोन्दांथिखौ आं खोनासंनो लुबैदों। आं IT सेक्टरनि मावफारि। खामानिनि थाखाय दुबाइयाव थांदोंमोन, मिटिंनि थाखाय। बैयाव मिथिनानै एबा मिथियालासे बेबायदि जाबोबाय। फैफिननाय लोगो लोगो जोबोद लोमजाबाय। बिनि उनाव सानबा सानद'सो उनाव डक्टरा नायनायाव कर'ना भाइरासखौ पजिटिभ मोनबाय। अब्ला गान्धी हस्पिटालाव, सोरखारि हस्पिटालाव, हायद्राबादनि बेवहाय आंखौ थिसननाय जाबाय। आरो बिनि सान 14 उनाव आं हामबाय आरो डिसचार्ज जाबाय। बे गासैबो जोबोद गिथाव बाथावमोन। थामहिनबा जेब्ला नोंथाङा गाग्लोबजानायखौ मिथियो, औ, आरो बिनि सिगांनो मिथिखागौ खोमा दि बे भाइरासआ जोबोद गिथाव बाथाव, गोब्राब मोनगासिनो दं। औ, अब्ला जेब्ला नोंथाङा जादोंमोन, अब्ला नोंथांनि हरखाब रेसपन्सआ माबादिमोन? सिगाङावथ' जोबोद गिदोंमोन। सिगाङावथ' फोथायाखैमोन दि माबोरै जाखो, माबोरै जानो मोनखो। मानोना भारतआव जाय सानै साथाम सुबुंफोर फैदोंमोन, अब्ला बिनि सोमोन्दै जेबो मिथियामोन। हस्पिटालाव जेब्ला आंखौ थिसननाय जादोंमोन, आंखौ क्वारेन्टाइनाव लाखिनाय जादोंमोन, अब्ला साननै सानथाम बिब्दिनो थांदोंमोन। नाथाय बैयाव थानाय डक्टर आरो नार्सफोराना, औ, बिथांमोनहा आंजों जोबोद मोजांमोन। सानफ्रोमबो फन खालामनानै आंजों रायज्लायबाय थादोंमोन आरो फोथायनाय होदोंमोन दि जेबो नङा, नोंथाङा हामगोन, बेबायदि बाथ्रा बुंबाय थादोंमोन। सानसेयाव खेबनै खेबथाम डक्टरा रायज्लायोमोन, नार्सआबो रायज्लायोमोन। अब्ला सिगांनि जि गाननाय उनाव ओरैबायदि मोनदांबायदि औ, आं एसेबां मोजां मानसिफोरजों दं। बिथांमोना मिथिगौ मा खालामनांगौ आरो I will get better बेबायदि मोनदांदोंमोन। न'खरनि सुबुंफोरनि गोसोनि थासारिया माबादिमोन? जेब्ला आं हस्पिटालाव थिसनजादोंमोन, सिगाङावथ' बयबो स्ट्रेसआव दंमोन आरो मिडियाया एसे जेंनायाव खोख्लैदोंमोन बैयाव। बयनिबो नोजोराव गोग्लैदोंमोन। नाथाय औ, बयनिख्रुइबो सिगाङाव बिसोर गासैबो टेस्ट खालामदोंमोन। बयनावबो नेगेटिभ फैदोंमोन आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन बोर सारस्रिनायमोन। जोंनि न'खरनि थाखाय, बयनिबो थाखाय, जाय आंनि साखाथि फाखाथिनि दंमोन। बेनि उनावथ' सानफ्रोमबो इमप्रुभमेन्ट नुदोंमोन। डक्टरा जोंजों रायज्लायबाय थादोंमोन, न'खरावबो खिन्थाहरबाय थादोंमोन। नोंथाङा गावनो मा मा सांग्रांथि लाखिखो? नोंथांनि न'खरा माबायदि सांग्रांथि लाखिखो? न'खरनि थाखायथ' जेब्ला बिनि सोमोन्दै मिथिबाय, अब्लाथ' आं क्वारेन्टाइनावमोन। नाथाय क्वारेन्टाइननि उनावबो डक्टरफोरा खिन्थाबायदि आरोबाव सान 14 न'आवनो थानांगोन, गावनि खथायाव थानांगोन आरो गावखौनो न'नि क्वारेन्टाइनाव लाखिनो थिनदोंमोन। अब्ला आं फैनायनि उनावबो आं न'आवनो दं, गावनि खथायावनो हाबसोना दं आरो बांसिन समावनो मास्क गाननानै थायो। सानसे थोल्लो आरो जेब्ला जानो थाखाय बाहेरायाव ओंखारो, अब्ला आखाइ सुनाय बायदिफोरा जोबोद गोनांथार।
दे राम, मोजां। नोंथाङा हामनानै फैबाय। नोंथांखौ आरो नोंथांनि न'खरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय थाबाय। थेंक इउ। नाथाय आं लुबैदों दि नोंथाङा बे गावनि रोंगौथिखौ औ नोंथाङाथ' IT प्रफेसनाव दंना? औ अब्ला अडिअ बानायनानै औ सुबुंफोरनिसिम सौहैहोदो, ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदो। अब्ला मा जागोन? सुबुंफोरा गिनायबो नङा, एट द सेम टाइम केयार लानायनिफ्राय माबोरै रैखा मोनो बेखौबो गोरलैयै सुबुंफोरनिसिम सौहैगोन। औ थारैनो। बियो ओरैबायदि बाहेरायाव फैनानै आं नुबाय, क्वारेन्टाइनाव माने मानसिफ्रा जोबथेसालियाव थानांनाय बायदि मोनगासिनो दं। बियो बेबायदि नङा। बयबो मिथिनाया मोजांदि सोरखारि क्वारेन्टाइना बिथांनि थाखायसो, बिथांनि न'खरनि थाखायसो। अब्ला बिनि थाखाय आं बुंनो लुबैयोदि टेस्ट नायजा, क्वारेन्टाइन होनोब्ला गिनो नाङा। अन क्वारेन्टाइन बिनि सायाव जेबो गिनाय थानाङा। दे होमब्ला राम, जोबोद जोबोद हामलायनाय थाबाय नोंथांनिसिम। थेंक इउ। थेंक इउ फंबाय, थेंक्स ए लट। थेंक इउ। लोगोफोर, जेरैहाय रामा फोरमायदों, बिथाङा गासै बिथोनखौ फालिदों जायखौ डक्टरा कर'ना जानायनि उनाव मावनो होदों। बेनिनो फिथाइ महरै बियो दिनै गोग्गो देहाजों सरासनस्रा जिउ खांनो हाफिनबाय। जोंजों बेबादिनो आरोबाव सासे लोगो दंबावो जाय बिथाङा कर'नाखौ फेजेननो हादों आरो बिथांनि न'खरा बे गोब्राब अलखदाव गोग्लैदोंमोन। लाइमोन फिसाज्लायाबो बान्दोआव गोग्लैदोंमोन। फैदो आग्रानि मुस्रि अशक कापुरजों जों रायज्लायदिनि। अशक नोंथां, खुलुमबाय। खुलुमबाय। खुलुमबाय नोंथां। आंहा खाफाल गोनांदि नोंथांजों रायज्लायनो मोनगासिनो दङ। दे, आंहाबो खाफाल गोनां। आं नोंथांनो फन हरनाया जाहैबाय मानोना नोंथांनि गासै न'खरा गोब्राब खैफोदजों मोगा-मोगि जानांदोंमोन। औ औ औ। अब्ला आं मिथिनो लुबैदों दि नोंथांनि बे जेंना, बे गाग्लोबनायखौ नोंथांमोनहा माबोरै मिथिनो हाखो, माबोरै जानाय, हस्पिटालाव मा जानाय, जाहाथे नोंथांनि बाथ्रा खोनानानै माबाफोर हादोरनो फोरमायथाव दङब्ला आं बेखौ बाहायगोन। थारैनो नोंथां, ओरैबादि माने आंहा फिसाज्ला सानै दं। बिसोर इटालियाव थांदोंमोन। बेयाव मेला दंमोन जुथानि। जों जुथानि खामानि मावो, फेक्टरि दं मेनुफेक्सारिंनि। अ अब्ला जोंनि बिजामादैयाबो थांदोंमोन। बियो दिल्लीयाव थायो। अब्ला बिहा एसे प्रब्लेम जाबाय। बियो हस्पिटालाव थांबाय, राम मनहर लोहिया। औ अब्ला बिथांखौ पजिटिभ फोरमायबाय। बेखौ बिथांमोनहा शिफ्ट खालामबाय सफदरजंआव। औ बेनिफ्राय जोंनाव फन फैबायदि नोंथांमोनजों थाफानाय नोंथांमोनहाबो टेस्ट खालामजानांगौ। अब्ला फिसाज्ला सानैबो थांबाय टेस्ट खालामजानो। बेवहायनो आग्रा हस्पिटालाव। आग्रा हस्पिटालनिफ्राय बुंबायदि नोंथांमोनहा गासै न'खरखौनो लिंहरदो, माबाफोर दाजाथों। आल्टिमेटलि जों बयबो थांबाय। औ अब्ला अखानायै बिथांमोनहा फोरमायबायदि जों साद' आंनि फिसाज्ला सानै, आंनि हिन्जाव, आं 63 बोसोर बैसो जाबाय। आंहा आंनि हिन्जाव आरो आंनि फिसाज्लानि हिन्जाव आरो आंनि फिसौज्ला जाय 12 बोसोर बैसोनि। अब्ला जों साद'निखौबो पजिटिभ होननानै खिन्थाबाय आरो दिल्लीयाव लांनो थिनबाय। ओह माय गड। जों सार गियाखै। जों बुंबाय, दे मोजां जाबाय, मिथिबाय। जों दिल्लीयाव थांबाय सफदरजं हस्पिटालाव। बे आग्रानियावनो गंनै एम्बुलेन्स हरनानै जोंखौ दैथायहरबाय। जेबो बेसेन लायाखिसै। बिथांमोननि जोबोद अननाय आग्रानि डक्टरफोरनि, बिनि खुंथायनि। बिथांमोनहा जोंखौ आबुं मदद खालामबाय। एम्बुलेन्सजों फैदों नोंथांमोनहा? औ सार, एम्बुलेन्सजों। थिगैनो दंमोन। जेरै फैयो बिब्दिनो जिरायनानै फैदोंमोन। बिथांमोनहा गंनै एम्बुलेन्स हरदोंमोन। लोगोआव डक्टरबो दंमोन आरो बिथांमोनहा जोंखौ सफदरजं हस्पिटालाव दोननानै थांबाय। सफदरजं हस्पिटालाव डक्टरफोरा सिगांनिफ्रायनो थियारिखामोन। बिथांमोनहा गेटआव गसंनानै दंखायोमोन आरो बेवहाय जि वार्ड दंमोन, बेवहाय जोंखौ शिफ्ट खालामबाय। जों साद'खौबो बिसोरो आलादा आलादा खथायाव लांबाय। मोजां खथामोन, गासैबो दंजोबोमोन। अब्ला सार, जों सान 14 बै हस्पिटालाव हारसिं थाबाय
आरो डक्टरफोरनि बाथ्रा बिथांमोना जोंखौ जोबोद हेफाजाब होदों। जोबोद मोजाङै बिथांमोना जोंखौ फाहामथाय होदों, गासै स्टाफानो। माने सार, बिथांमोना गासैबो गावनि ड्रेस गाननानै फैयोमोन ना, बेखायनो सिनायनो हायामोन डक्टर ना वार्ड बय ना नार्स। आरो बिथांमोनहा जि बुङो बेखौनो जों गनायना लायोमोन। जोंहा जेबो रोखोमनि 1% जेबो जेंना जायाखिसै। नोंथांमोननि गाव फोथायथियानो जोबोद गोख्रोंमोन। औ सार, आइ एम पारफेक्ट सार। आंथ' सार गावनि हान्थुनिबो अपारेसन खालामजाबावनायसो। इभेन देन आइ एम पारफेक्ट। नङा, नाथाय नोंथाङा जेब्ला एसेबां गिख्रंथाव खैफोदजों न'खरैनो सौसिनानै फैबाय आरो 16 बोसोरनि गथ'सानावबो जाबावबाय। बिहा आन्जाद दंमोन सार, ICSEनि आन्जाद दंमोन। बिहा आन्जाद दंमोन। अब्ला जों बिखौ होनो होआखिसै, उनाव नायजागोन होननानै। बे जिउआ थायोब्ला बेबादि गोबां आन्जाद होनो हागोन, बियो जेबो नङा। थार बाथ्रा। जायखिजाया नोंथांनि बे मोन्दांथिया बेवहाय खामानि होबाय। गासै न'खरखौनो फोथायनाय होबाय, गोहोबो होबाय। औ, जों न'खरैनो थांबाय, सासेया सासेनि सेराव गसंथाबाय। लोगो मोनलायामोन, फनाव रायज्लायलायोमोन, लोगो हमलायनाय गैयामोन आरो डक्टरफोरा जेसेबां नांगौ एसेबां केयार खालामदोंमोन। जों बिथांमोननि सेराव खर' गंलायो। बिथांमोना जोंखौ गोबां मदद खालामदों। जाय स्टाफ नार्सफोरा दंमोन, बिथांमोना खाबु मदद खालामदों। दे नोंथां, आं नोंथांनि न'खरनिसिम आंनि हामलायनाय थाबाय। थेंक इउ नोंथां, साबायखर। जों जोबोद खुसिदि नोंथांजों आं रायज्लायनो मोनबाय। नङा, आंबो थारैनो। बिनि उनावनो सार, जोंनि थाखाय माबाफोर जायखिजाया रोखोमनि सांग्रांथि हाबाफारिनि थाखाय थांनांगौब्ला, माबाफोर मावनांगौब्ला जों जेब्लाबो थियारि सार। नङा, नोंथाङा नोंथां हानायसिबां आग्रायावनो खालाम। सोरबा उखैनानै दंब्ला बेनो जानो हो। नंगौ नंगौ। गोरिबफोरनि थाखाय सान आरो नियमफोरखौ फालि। सुबुंफोरखौ बुजायनानै हो दि नोंथांनि न'खराबो बे बेरामजों साग्लोबजादोंमोन, नाथाय नियमफोरखौ फालिनायनि उनाव नोंथांनि न'खरखौ रैखा खालामनो हाबाय। बयबो नियमफोरखौ फालियोब्ला हादोरा रैखा मोनगोन। जों सार, जों गावनि भिडिअ' खालामनानै चेनेलाव हरबाय। मोजां। औ, चेनेल बिगोमाफ्रा दिन्थिबायबो सुबुंफ्रा माबादि सांग्रां थानांगौ आरो। ससियेल मिडियायाव जोबोद पपुलार खालामनांगौ। औ औ, जों जाय कल'नियाव थायो बियो साखोन सिखोन कल'नि। जों बयखौबो बुंबायदि नाय, जों फैबाय, नोंथांमोनहा दागि, रावखौबो जेबो जेंना गैया। थांनानै टेस्ट खालामजाहै आरो जायफोरा जोंजों लोगो मोनलायदोंमोन नोंथांमोनहाबो टेस्ट खालामजाहै। इसोरनि अननायजों बयबो मोजाङै थाथों सार। औ, दे, बयनिसिमबो हामलायनाय थाबाय। लोगोफोर, जों अश'क बिथांनि आरो बिथांनि न'खरनि सुबुंफोरनि गोलाव जिउनि थाखाय आरज गाबबाय। जेरै बिथाङा फोरमायदों दि पेनिक जायाब्लानो, जेबो गियालासेनो थि समाव थि थांखि लानाया, समाव डाक्टारफोरजों सोमोन्दो लाखिनाया आरो नांगौ रोखोमनि सांग्रांथि लाखिनाया बे बेरामखौ फेजेननो हायो। लोगोफोर, जों मेडिकेल बिथिंनिफ्राय बे गोब्राब साग्लोबसार बेरामजों माबोरै जुजिगासिनो दं बेनि सोमोन्दै मिथिनो बिनि खायसे डाक्टारजों रायज्लायदों, जायफोरा बिनि गिबि थाखोनि दावहाखौ सामलायगासिनो दं। सानफ्रोमबो थैनायखौ नुबाय थानाय बिसोरनि लैखोनफोरखौ सानफ्रोमबो बेरामिफोरखौ नुगासिनो दं। फै, जोंनि दिल्लीनि डाक्टार नितेश गुप्ताजों रायज्लायनि। खुलुमबाय डाक्टार। खुलुमबाय सार। खुलुमबाय नितेश नोंथां। नोंथाङा थारैनो थैनायनि लांगोनायाव गसंनानै दं। अब्ला आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों दि हस्पिटालाव नोंथांनि लोगोफोरनि मुडआ माबायदि, नोंथाङा एसे। बयनिबो मुडआ आपबिट। नोंथांनि बोर सारस्रिनाया बयजोंबो दं। नोंथाङा होनाय गासैबो हस्पिटाल, जायखौ नोंथाङाबो मदद होगासिनो दं। जि मुवाखौ जों बिदों नोंथाङा होगासिनो दं। जों दा फाइखिफोरा जेरै बर्डाराव दावहा नांनो थियारि जानानै थायो, बेबादि जानानै दं। आरो जोंनि मोनसेल' मावनांगौआ जाबाय बेरामिया हामनानै न'आव थांनांगौ। नोंथांनि बाथ्राया थार। बे दावहाबादिनो थासारि, आरो नोंथांमोना बे दावहाखौ सामलायदों। औ, नंगौ सार। नोंथांमोनहाथ' फाहामथायजों लोगोसे बेरामिनो काउन्सिलिंबो होनांगौ जायो ना? औ सार, बियो बयनिख्रुइ गोनांसिनथार मुवा। मानोना बेरामिया खोनाजेनब्लानो जोबोद गिखाङो दि मा जाखो। बिथांखौ बुजायनांगौ जायो, जेबो नङा, नोंथाङा फैगौ सान 14नि गेजेरावनो हामगोन। नोंथाङा न'आव थांनो हागोन।
दा जों गासै बेबादि 16 बेरामिफोरखौ न'सिम दैथायहरनो हाबाय। अब्ला नोंथांमोनहा जेब्ला बाथ्रा रायज्लायो अभारअल मा जायो? नोंथांनि सिगाङाव गिनाय सुबुंफोरखौ माया बांसिन जिंगासि होयो? बिथांमोनहा बेखौनो सानो जानो हागौदि उनाव मा जागोन, दा मा जागोन? बियोथ' ओरैबादि जाबायना गुबुन हादोरनि सुबुंफोरा थैगासिनो दं, जोंबो बिब्दिनो जागोन। अब्ला जों बिथांमोनखौ बुजायोदि नोंथांहा मा जेंना दं, नोंथांहा माब्ला हामगोन। नोंथांनि केसआ जोबोद माइल्ड, सरासनस्रा गगा मोननाय, गुजुनाया जेरै जायो बिब्दिनो। बियो जेरै 2-3 हामो, बेबो हामगोन। बेनि उनाव जों मोनसे टेस्ट खालामगोन, बियो नेगेटिभ जायोब्ला जों नोंथांखौ न'आव हगार हरफिनगोन। बेनिखायनो जों गले गले 2 घन्टा, 3-4 घन्टानि उन बिथांनि सेराव थाबाय थायो, सोंबाय थायो। बिथाङा सहायनानै थायो आरो बेबादिनो बिथाङा मोजां मोनो। बिथांनि गाव फोथायथिया बांलाङो। गिबियावथ' बिथाङा गियो ना? गिबियावथ' गियो, नाथाय जेब्ला जों बुजायो, 2-3जों जेब्ला बिथाङा हामबोनो हमो, अब्ला गावनो गाव मोजां मोनो आरो गासैबो थिग जाबाय। नाथाय साफ्रोम डाक्टारानो सानो जानांगौ जिउनि बयनिख्रुइ देरसिन सिबिनायनि बिबान फैबाय। बेबादि मोन्दांथिया बयनावबो फैयो ना? औ सार, थारैनो फैयो। जों गावनि दोलोखौ जोबोद थुलुंगा होनानै लाखियोदि गिनो गोनां जेबो बाथ्रा गैया, बेबादि जेबो मुवा गैया। जों जुदि बेरामिखौ आबुं रैखाथि लानानै बुजायोब्ला नोंथाङा ओरै खालाम, ओरै माव, अब्ला गासिबो थिग जाजोबो। थौदो डाक्टार, नोंथांनि बेयावथ' गोबांथार पेसेन्टबो फैयो आरो नोंथाङा थारैनो जिउ बावनानै नांथाबदों। नोंथांजों बाथ्रा सावरायनानै मोजां मोनबाय। नाथाय दावहायाव आं नोंथांजों लोगोसे दं। दावहाखौ नांलांबाय था। नोंथांनि सानस्रिनाया थाबाय थाथों, बेखौनो जों हांख्रायो। जोबोद जोबोद हामलायथि आदा। सार, थेंक इउ। थेंक इउ। मानगोनांनि टेस्ट, नोंथांनिसिमबो जोबोद जोबोद गाहाम हामलायथि। नोंथांमोन बायदि सुबुंफोरनि नाजानायाव भारतआ कर'नानि हेंथायै दावहा नांनायाव थारैनो देरहासार जागोन। आंनि हास्थायनाया बेनोदि नोंथाङाबो देहाखौ नोजोर ला, गावनि लोगोफोरखौबो जोथोन ला, गावनि न'खरखौबो नोजोर हो। मुलुगनि मोन्दांथिया फोरमायोदि बे बेरामजों सन्देरजानाय सुबुंफोरनि बिसाना जोबोरैनो थाबै बांलाङो। हरखाबै जानाय बे खैफोदनि जाहोनाव गुबुन हादरफोराव जों साबसिननिफ्राय हामसिन देहा फाहामथायखौनो फिन्नाय होनाय नुनो मोन्दों। भारतआव बेबादि थासारिया दाफैथों, बेनि थाखाय जोङो थाद'नाय गैयै नाजालांबाय थानांगोन। आरोबाव सासे डाक्टार पुनेनिफ्राय लोगो लादों, मुस्रि डाक्टार बरसे। खुलुमबाय डाक्टार। खुलुमबाय, खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथाङाथ' थारैनो सासे सुबुं सिबियारि, इसोर सिबियारि महरै हाबा मावगासिनो दं। बेखायनो आं नोंथांजों माखासे बाथ्राफोरखौ सावरायनो सानो, मानोना हादरनि नौनारिफोरनो नोंथांनि रादाब नांगौ जादों। फंसे बाथ्राया जाबाय, गोबां सुबुंनि गोसोआव बे सोंथिया रिंखांदों दि माब्ला डाक्टारजों जगाजग खालामनांगौ आरो माब्ला कर'नानि टेस्ट खालामनांगौ। सासे डाक्टार जानानै नोंथाङाथ' आबुङै गावखौ बे कर'नानि रगिफोरनि थाखाय बावसोमबाय। नोंथांनि बाथ्रायाव गोबां गोनांथि ओंथिफोरा हाबनानै दं आरो बेखौ आं खोनासंनो हास्थायो। मानगोनां सार, आं BJ मेडिकेल कलेज, पुने, बेयाव आं सासे प्रफेसार आरो जोंहा नायडु हस्पिटाल मुङै जोंनि पुने मिउनिसिपाल कर्प'रेसन हस्पिटाल दं। बेयाव जानुवारि 2020निफ्राय स्क्रिनिं सेन्टारा सोलिबाय। बेयाव दिनैसिम 16 कभिड-19 पजिटिभ केसेसफोरा सोराङाव फैदों। बेनि गेजेराव जों ट्रिटमेन्ट होनानै बिथांमोनखौ क्वारान्टाइन खालामनानै, आइस'लेसन खालामनानै, ट्रिटमेन्ट होनानै 7 रोगिफोरखौ डिस्चार्ज खालामनानै हगार हरबाय सार। आरोबाव 9 केसेस दं आरो दे आर अल्स' भेरि स्टेबल एन्ड दे आर अल्स' डुइं वेल। बिथांमोननि देहायाव भाइरास थासेयावबो दे आर गेटिं वेल। दे आर रिकभारिं आउट अफ दि कर'ना भाइरास। आरोबाव बेयाव जाय सेम्पोल साइज दं, बियो फिसा 16 केसेसल' दं। नाथाय बेबादि नुनो मोननाय जादों दि यं पपुलेसनाबो इफेक्ट जागासिनो दं। यं पपुलेसन इफेक्ट जादोंब्लाबो जाय डिजिज मोन्दों बियो बांद्राय सिरियास डिजिज नङा सार। बियो माइल्ड डिजिजसो आरो बिसोर पेसेन्टफोराबो जोबोरैनो मोजां जागासिनो दं सार। आरोबाव बेयाव जायफोर 9 आद्रा जानानै दं, बिसोरबो दे आर अल्स' गयिं टु बि वेल। दे आर नट गयिं टु डेटेरियरेट। वी आर किपिं वाच अन देम।
on daily basis. नाथाय they are also going to be oil in correct 4 to 5 days. जायफोर सुबुंफोरा जोंनाव बेयाव सासपेक्ट खालामनानै फैयो इन्टारनेशनेल ट्रेभेलार जायफोरखौ कन्टेक्टआव मोननो हादों बेबादि सुबुंफोरखौ सारजों स्वाब खालामगासिनो दं। जायफोर अर'फेरेन्जियेल स्वाब लानानै जादों नसल स्वाब लानाय जादों बिसोरनि नसल स्वाबा रिपर्ट फैनायनि उनाव जुदि पजिटिभ ओंखारो अब्ला जों बिसोरखौ पजिटिभ वार्डआव एडमिट खालामगासिनो दं आरो नेगेटिभ ओंखारदोंब्ला बिथांमोनखौ हम क्वारान्टाइननि बोसोन होनानै न'आव माबोरै हम क्वारान्टाइन लानांगौ बेबादि एडभाइस होनानै न' फारसे दैथायहरगासिनो दङ। नोंथाङा मा बोसोन होयो? न'आव थानो थाखाय मा बुजायनाय जायो नोंथाङा एसे फोरमायदो। सार, सरासनस्रायै जुदि हमावनो थायो अब्लाबो नोंथाङा क्वारान्टाइन खालामनांगौ। 6 फुट जानथायाव नोंथांखौ दोनथारनांगोन। बियो गिबि बाथ्रा। नैथि बाथ्राया जाबाय बिथांनो मास्क इउज खालामनो होनाय आरो गले गले आखाइ सुनाय। जुदि नोंथांनि आखायाव सेनिटाइजेसन गैया अब्लाबो गावनि सरासनस्रा सेम्पोल साबोनजोंनो आरो दैजोंनो आखाइ सुनांगौ आरो बेखौ गले गले खालामनांगौ। आरो बेबादिनो नोंथाङा गुजुयोब्ला हारसिवोब्ला गुफुर रुमालजों खुगाखौ मुथेनानैसो बिनि सायाव गुजुनांगौ स' देट जायफोर ड्रपलेट्सफोरा जाहाथे बारा गोजानाव दाथांथों हायाव गोग्लैहैथों आरो हायाव गोग्लैयैनि जाहोनाव रावनावबो गोसारनायनि पसिबोल जानाय नङा। बेखौनो बुंलांबाय थानाय जादों सार। नैथि बाथ्राखौ बुजायबाय थानाय जादों दि दे आर साप'ज टु बि दिस एज हम क्वारान्टाइन। दे आर नट साप'ज टु बि गो आउट फ्रम हम। दाथ' लकडाउन जाबाय। In fact, during this particular situation, they are supposed to be locked down, but they are supposed to be home quarantine also properly for minimum 14 days. नि थाखाय क्वारान्टाइन हमनि बागै मिथिहोबाय थानाय जादों, बोसोन होबाय थानाय जादों सार। दे डाक्टार, नोंथाङाथ' जोबोद मोजां सिबिथाय होगासिनो दं आरो आबुं बाउसोमनानै हाबा मावगासिनो दं। नोंथांनि टीमा आबुङै नांथाबनानै दं। आंहा फोथायनाय दंदि जोंनि जेसेबां पेसेन्ट्स फैदों साफ्रोमबो रैखाथि गोनाङै न' फारसे थांगोन आरो हादरावबो जों बे दावहाखौ देरहासारगोन नोंथांमोननि बयनिबो मददजों। सार, जोंहा फोथायनाय दंदि जों थारैनो देरहासारगोन, बे दावहाखौ देरहासारगोन। जोबोद गाहाम हामलायथि डाक्टार। गोजोन्थों डाक्टार। थेंक इउ सार। लोगोफोर, जोंनि बे गासै लोगोफोरा गासै हादरखौनो बे खैफोदनिफ्राय बायजोआव लाबोनो नांथाबदों। बिथांमोनहा जाय बाथ्राखौ फोरमायो बेखौ खोनासंनायल' नङा, अदेबानि गावनि जिउआव बाहायनांगोनबो। दिनै जाय समाव जों डाक्टारफोरनि नागारसारनाय, बाउसोमनाय आरो होसोमनायखौ नुनो मोन्दों, बेबादि समाव आचार्य चरकनि बुंनाय बाथ्राखौ गोसोआव फैदों। आचार्य चरकआ डाक्टारफोरनि थाखाय जोबोरैनो गोनांथार बाथ्रा बुंदों आरो जों दिनै डाक्टारफोरनि जिउआव नुगासिनो दं। आचार्य चरकआ बुंदों, न आत्मार्थम न अपि कामार्थम अत भुव दया प्रति बतर्ते यत् चिकित्साया सर्वत्र इति वर्तते। ओंथिया जाबाय धोन आरो माबा मोनसे लुबैनायखौ लानानै नङा, अदेबानि रगिनि फाहामथायनि थाखाय अननाय नोजोरजों हाबा मावो, बेयो साबसिन फाहामगिरि जायो। लोगोफोर, सुबुंथिजों आबुं साफ्रोमबो नार्सखौ दिनै आं खुलुमहरो। नोंथांमोन गासैबो जा सिबिथाय सानस्रिजों खामानि मावो बेयो जोबोद बाख्नायथाव। बेबो नांजाबफानाय दि बे बोसोराव एबा 2020खौ दुलाराय बुहुमावनो इन्टारनेशनेल इयार अफ द नार्स एन्ड मिडवाइफ महरै फालिगासिनो दं। बेनि सोमोन्दोआ 200 बोसोर सिगां 1820आव जोनोम मोननाय फ्लरेन्स नाइटिंगेलजों सोमोन्दो गोनां, जाय सुबुं माहारि सिबिनाय नार्सखौ मोनसे गोदान सिनायथि होदों, मोनसे गोदान गोजौथियाव सौहैहोदों। बुहुमनि साफ्रोमबो नार्सनि सिबिथाय सानस्रिखौ बाउसोमनाय बे बोसोरा थारैनो गासै नार्सिं माहारिनि थाखाय जोबोद गिदिर आनजाद जानानै फैदों। आंहा फोथायनाय दंदि नोंथांमोन गासैबो बे आनजादाव ना जाफुंसारगोनल', बबेखानि गोबांनि जिउखौनो बासायनो हागोन। नोंथांमोन बायदि लोगोफोर, बियो डाक्टारानो जा, नार्सआनो जा, पेरामेडिकेल, आशा, एएनएम मावथिफोर, साफाय मावथियानो जा, नोंथांमोननि सावस्रिनि थाखायबो हादरा जोबोद जिंगा दं।
बेखौ नोजोर होनानै बेबादि 20 लाखसो लोगोफोरनि थाखाय 50 लाखसिम सावस्रि बीमा होनो थाखाय सोरखारा फोसावदों, जाहाथे नोंथांमोना बे दावहायाव बांसिन गावखौ फोथायनायजों हादरखौ दैदेनलांनो हायो। आंनि अनजाथाव हादरनि नोगोरारिफोर, कर'ना भाइरासनि हेंथायै बे दावहायाव जोंनि साखाथि फाखाथियाव बेबादि गोबांथार सुबुंफोर दं जायफोरा समाजनि रियेल हिर' आरो बे थासारियाव बयनिबो सिगाङाव दं। आंनिसिम नरेन्द्र मदि एप, नमो एपआव बेंगालुरुनि निरन्जन सुधाकर हेब्लालेआ लिरदों दि बेबादि सुबुंफोरा डेइलि लाइफ हिर'ज गोजा। बे बाथ्राया थार बाथ्राबो। बिथांमोनहा बेफोरबादि सुबुं जायनि थाखाय जोंनि सानफ्रोमबोनि जिउआ गोरलैयैनो सोलिनो हायो। नोंथाङा साननानै नायदि नोंथांनि न'आव सासे मोब्लिबा दाननानै होजाबाय, अब्ला बेबादि डेइलि लाइफ हिर'जफोरानो जायो जायफ्रा जोंनि जेंनाफोरखौ गोजान खालामो। नोंथाङा गावनि साखाथि फाखाथियाव थानाय फिसा गलानि बादै साननानै नाय। दिनैनि बे गोब्राब समाव बै गलादारफ्राबो खैफोदखौ बोनानै लादों। थारैनो मानो? बेनि थाखायसो नङा होमबा दि बे खैफोदनि समाव नोंथांमोननि गोनांथि मुवा बेसादफोरखौ जगायनो हायो आरो जेंना दाजाथों। बेबादिनो बैफोरबादिनो ड्राइभार्स, बैफोर वार्कार्सफोरनि बागै साननानै नाय, जाय थाद'नाय गैयाजासे गावनि हाबायाव नांथाबनानै दं, जाहाथे हादर नाङै गोनांथि मुवा बेसादनि साप्लाइ चेनआव मोनबो होबथानाय दाफैथों। नोंथाङा नुदों जानांगौ, बेंकिं सिबिथायखौ सरकारा सोलिहोबाय थादों आरो बेंकिं खोन्दोनि जोंनि सुबुंफोरा आबुं गोसोजों बे दावहानि दैदेननायखौ खालामबाय थादों। नोंथांमोननि सिबिथायाव दं। दिनैनि समाव बे सिबिथाया फिसा नङा। बै बेंकिं खोन्दोनि सुबुंफोरनोबो जों जेसेबां साबायखर बावाथों मानो बाङाय जागोन। गोबां बिसानाव जोंनि लोगोफोरा इ-कमार्सजों नांजाबफा कम्पानिफोराव डेलिभारि पार्सननि महराव हाबा मावगासिनो दं। बे सुबुंफोरा बे बोहैथि गोब्राब समावबो ग्रसारिसफोरनि डेलिभारि जगायनायाव नांथाबनानै दं। एसे साननानै नायदि नोंथांहा लकडाउननि समावबो जाय टिभिफोरखौ नुगासिनो दं, न'आवनो थानानै जाय फन आरो इन्टारनेट बाहायगासिनो दं, बेफोरखौ मोजाङै बाहायनो हानाय बादि सोरबा नङा सोरबा गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैगासिनो दं। बे समाव नोंथांमोननि गेजेराव बांसिन सुबुंफोरानो जायफोर डिजिटेल पेमेन्टखौ गोरलैयैनो खालामनो मोनगासिनो दं, बेनि आन्दोआव गोबां सुबुंफोरानो हाबा मावगासिनो दं। लकडाउननि समाव बिथांमोन बायदि सुबुङानो हादरनि हाबा हुखाफोरखौ सामलायगासिनो दं। दिनै साफ्रोम हादरारिफोरनि जानानै आं बिथांमोन बयनिसिमबो साबायखर जासियो आरो खावलायो दि बिथांमोनहा गावनि थाखायबो गासै रोखोमनि सेफटि प्रिकसन्स लाथों, गावखौबो नोजोर लाथों, गावनि न'खरनि बयखौबो जोथोन लाथों। आंनि अनजाथाव हादरनि नोगोरारिफोर, आं बेबायदि माखासे जाथायनि बागै मिथिनो मोन्दों जेराव कर'ना भाइरासजों सन्देह खालामजाथाव जायफोरखौ हम क्वारेन्टाइनआव थानो बुंनाय जादों, बिसोरखौ खायसे सुबुंफोरा गाज्रि आखु दिन्थिगासिनो दं। बे बाथ्राफोरखौ खोनासंनानै आं जोबोद दुखु मोनदों। बेयो जोबोद खाफाल हावरिया बाथ्रा। जों बेखौ मिथिनानै लानांगोन दि बोहैथि समाव सासेया गुबुन सासेनिफ्राय ससियेल डिस्टेन्स खालामनानैल' थानांगौ, इमोसन एबा हिउमेन डिस्टेन्स जानानै नङा। बेबादि सुबुङा मोनबो दायनिगिरि जानो हाया जेराव भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंसो। बे सुबुंफोरा गुबुनखौ सन्देरनायनिफ्राय रैखाथि खालामनो गावखौनो जानगार खालामनानै क्वारेन्टाइनआव थागासिनो दं। गोबां जायगायावनो गोबांथार सुबुंफोरा गावनि बिबानफोरखौ गोमजोरै लादों, जेराव भाइरासनि मोनबो लैखोन नुवाखैब्लाबो गावखौ क्वारेन्टाइनबो खालामदों। बेबायदि बिथांमोनहा बेखायनो खालामदों मानोना बिथांमोना गुबुन हादरनिफ्राय फैदों आरो जोबोद सांग्राङै सोलिदों। बिथांमोना बेखौ रोखा खालामनो नाजादों दि जाहाथे बे भाइरासजों रावबो दा सन्देरथों। बेखायनो जेराव सुबुंफोरा गावसोरनो जोबोद सांग्रां जानानै गावनो गाव बिबान रुजुनगासिनो दङ, अब्ला बिथांमोननि सायाव बेबादि गाज्रि आखुथाय दिन्थिनाया मोनबो जाहोनावनो गनायजाथाव जानो हाया। अदेबानि बिथांमोनजों अननाय नोजोरजों मदद खालामनायनिसो गोनांथि दं। कर'ना भाइरासजों दावहा नांनायनि
बयनिख्रुइ गोख्रों राहा ससियेल डिस्टेन्सिंआनो। नाथाय जों बेखौ बुजिनांगोन दि ससियेल डिस्टेन्सिंनि ओंथिया ससियेल इन्टारेक्सनखौ फोजोबनाय नङा। मोगथाङाव बे समा गावनि गोजाम आरो समाजारि सोमोन्दोखौ गोदानै जोनोम होफिननायनिसो, बेफोर सोमोन्दोखौ गोथां खालामनायनिसो। गुबुन मोनसे रावै बे समा जोंनो बेखौबो फोरमायो दि ससियेल डिस्टेन्सिंखौ बांहो आरो इमोशनेल डिस्टेन्सखौ बाङाइ खालाम। जों फिन बुंबावो, ससियेल डिस्टेन्सिंखौ बांहो आरो इमोशनेल डिस्टेन्सखौ बाङाइ खालाम। कटानिफ्राय यद्दा वर्धन आरो मेगा नरेन्द्र मदि एपआव लिरदों दि बिथांमोनहा लकडाउनाव फेमिलि बन्डिंखौ गोख्रों खालामगासिनो दं, गथ'फोरजों बर्ड गेम्स आरो क्रिकेट गेलेगासिनो दं, ओंखाम संग्रायाव गोदान गोदान डिशेस बानायगासिनो दं। जबलपुरनि निरुपमा हरसे बिथाङा नरेन्द्र मदि एपआव लिरदों दि गावनि गिबि खेब रसाय खालामनायनि हाबिलाखौ सुफुंनो खाबु मोनदों। बेल' नङा, अदेबानि बेजों लोगोसे बागबानीनि हाबिलाखौबो सुफुंगासिनो दं। बेराफारसे रायपुरनि परीक्षित, गुरुग्रामनि आर्यमन आरो झारखन्डनि सुरज बिथांमोननि पस्ट फरायनायनि खाबु मोनदों, जेराव बिथांमोनहा गावसिनि लोगोफोरनि गेजेराव रिइउनियन खालामनायनि बागै सावरायदों। बिथांमोननि बे आइडियाया जोबोरैनो बिदै गोनां। जानो हागौदि नोंथांमोनहाबो गावनि फरायसालि कलेजनि लोगोफोरजों बाथ्रा सावरायनो खाबु मोनाखैमोन जानो हागौ। नोंथांमोनहाबो बे आयदाखौ लानो हागौ। भुबनेश्वरनि प्रत्युष देबाशिष आरो कलकातानि बसुधा मागुरियाया फोरमायदों दि बिथांमोनहा आथिखालावल' बैफोरबादि बिजाबफोरखौ फरायगासिनो दं जायफोरखौ दासिम फरायनोनो मोनाखैमोन। ससियेल मिडियानि गेजेरजोंनो आं नुनो मोनबायदि माखासे सुबुंफोरा बोसोरनाङै बोसोर न'आव थाहाबनाय तबला, बीना बायदि मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्टखौ दिहुननानै हुदा खालामफिननायखौ जागायबाय। नोंथांमोनहाबो बेबायदि खालामनो हायो। बेजों नोंथांमोना देंखोनि रंजानायखौथ' मोनगोनानो, लोगोसे गोजाम बाथ्राफोरखौबो गोथां खालामनो हागोन। ओंथिया जाबाय, बे खैफोदनि समाव नोंथाङा गोब्राबै बेबादि सम मोनदों, जेराव बेयो नोंथांखौ ना खालि गावनो गावजों गोरोबफानो हागोन, अदेबानि गावनो गाव फेशनजोंबो गोरोबफालांगोन। नोंथाङा नोंथांनि गोजाम लोगो आरो नखरजोंबो गोरोबफालांनो आबुं खाबु मोनगोन। नमो एपआव आंखौ रुड़कीनिफ्राय शशि बिथाङा सोंहरदों दि लकडाउननि समाव आं गावनि फिटनेसनि थाखाय मा खालामो। बे थासारियाव नवरात्रिनि उपबासखौ माबोरै लाखियो। आं खेबसेबाव नोंथांनो खिन्थाबावनि, आं नोंथांखौ बाहेराव ओंखारनो थाखाय माना खालामदों, नाथाय नोंथांखौ गावनि सिङाव हाबनायनिबो खाबु होदों। बेनो खाबु। बाहेराव दा ओंखार, नाथाय गावनि सिङाव हाबलां। गावखौनो गाव मिथिनो थाखाय नाजा। जेराव नवरात्रिनि उपबासनि बाथ्रा, बेयो आंनि आरो गोहोनि सिबिनायनि गेजेरनि बाथ्रा। जेराव फिटनेसनि बाथ्रा, आं सानोदि बाथ्राया गोलाव जालांगोन। बेनिखायनो आं ओरैबायदि खालामनि दि ससियेल मिडियायाव आं मा खालामो बेनि बागै खायसे भिडिअस आपल'ड खालामगोन। नरेन्द्र मदि एपआव थारैनो बेफोर भिडिअसखौ नाय। जा आं खालामो, जानो हागौ बेवहाय खायसे बाथ्राफोरा नोंथांनि खामानियाव फैगोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुजिनानै ला दि आं फिटनेस एक्सपार्ट नङा आरो आं यगा टिचारबो नङा। आं सासे प्रेक्टिशनारबोल'। नंगौ, नाथाय आं थारैनो बेखौ मानियो दि यगानि माखासे आसनफोरनिफ्राय आं जोबोद मुलाम्फा जादों। लकडाउननि समाव थारैनो जानो हागौ बेफोर बाथ्राफोरा खामानियाव फैगोन। लोगोफोर, कर'नानि हेंथा बे दावहाया सोमोनांथावबो आरो गोब्राबबो। बेनिखायनो बे समाव लानाय थिरांथाफ्राबो बेबादिनो, जायखौ बुहुमनि जारिमिनाव माब्लाबाबो नुनो आरो खोनानो मोनाखैमोन। कर'नाखौ होबथानो थाखाय भारतारिफ्रा जा माखासे थांखि लादों, दा जा नाजागासिनो दं, बेयो भारतखौ कर'ना महामारिनियाव देरहासारनाय लाबोहोगोन। साफा साफा भारतारिनि गावखौ हमथानाय
आरो थिरांथायाबो जोंखौ गोब्राब थासारिनिफ्राय बायह्रायाव लाबोगोन। लोगोसे निखावरिफोरनि फारसे जोंनि अननाया गोख्रैसिन जानांगौ। जोंनि सुबुंथिनि थांखिया बेनो जानांगौ दि बबावबा जुदि सोरबा निखावरिया दुखुथियाखौ उखैहाबनाय नोजोराव गोग्लैयोब्ला बे खैफोदनि बुब्लियाव जों गिबियाव बिसोरनि उदैखौ सुफुंगोन, बिसोरनि नांगौनि बागै सानगोन आरो बेखौ हिन्दुस्ताना खालामनो हागौ। बे जोंनि सोदोमस्रि, बेयो जोंनि हारिमु। आंनि अनजाथाव हादोरारिफोर, दिनै साफ्रोम भारतारिफोरा गाव गावनि जिउनि रैखानि थाखाय न' सिङाव बन्द जानानै दं। नाथाय फैगौ समफोरा बिसोर हिन्दुस्तानियानो गावनि हादोरनि जौगानायनि थाखाय गासैबो हेंथाफोरखौ सौसिबोनानै सिगांलांगोन, हादोरखौ सिगांजों लाना थांगोन। नोंथांमोना नोंथांनि न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे न'आवनो था। जों बे दावहाखौ देरहानांगौ, थारैनो देरहाथारगोन। जोबोद जोबोद साबायखर। मन की बातनि थाखाय फिन फैगौ दानाव लोगो मोनबावगोन आरो अब्ला बे खैफोदखौ फोजोबस्रांनोबो जों हाहैगोन। बे मिजिंजों लोगोसे बे गोथार हास्थायनायजों नोंथांमोन गासैनोबो जोबोद जोबोद साबायखर।